देरहासारखौ सोर सिनायो आं कुइसन खालामो बिथांनाव देरहासारखौ सोर सिनायो आं कुइसन खालामदों बिथांनाव इउपिपिएलनि जायखिजाया बिजाथियानो फैया मानो बेवहाय देरहानाया रोखा जोंनि इउपिपिएल पार्टिनि जायखि केन्डिडेटआनो होआ मानो जायखियानो बिजाथि जानानै फैया मानो बाहाय देरहागोना रोखा जाबाय देरहासार बसुमतारी बिथांखौ जों संखिनायसो नुदों गावनि सम्पतिनि अनगायै बिथाङा मा डेभेलप खालामदों देरहासार बसुमतारी बिथाङा जोङो संखिनायखौ नुदों गावनि सम्पतिनि अनगायै बिथाङा मा डेभेलप खालामदों बिथाङाथ' खालि माने एलोकेसनल' नागिरबाय थादों बिटिआर हालामाव जे बर'फ्रानो रायजो जानानै दङ बर'निनो सुक्ति बियो बिथाङा बड'लेण्ड होननाय मुंखौनो गियो बिटिआर हालामाव जे बर'फ्रा रायजो जानानै दं बर'निनो सुक्ति बियो बड'लेण्ड होननाय मुंखौनो गियो लरेन्स इस्लारि सारा बर' फरायसा आफादनि सासे सेक्रेटारि जानाय गुबुन गुबुन छात्र संगठननि गासैबो दैदेनगिरिफ्रा सिनायो गासैबो रायजो राजाफोरा सिनायो बे समाव बिटिआरआव सोरगिदिं राजखान्थिनि दुंहाव बारहावा बारगासिनो गावबागाव दोलोनि थाखाय बायदि बिथिङै फोसावदिंनायखौ बे समाव नुनो मोन्दों दिनै सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय खालिफुख्रि ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफ्राव क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव वाल पेन्टिं हाबाफारि लायो बे हाबाफारियावनो बाहागो लाना क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्मआ सालाकाथि बियाबनि एमसिएलए देरहासार बसुमतारीनि सायाव गोख्रों फिनजाथाय बिबुंथि लाखिदों क'क्राझार इउथ इउपिपिएलआ बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सारनि जेनाखि बिथोन बा निर्देश बायदियै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनद' ब्लक बाहाय वाल पेन्टिं खालामगासिनो दङ जोङो माखासे इउपिपिएलनि मट'खौ लानानै दा दिनैहाय जों माखासे जायगाफोराव लिरबाय थादों आरो नैबे सालाकाथि ब्लकनि सिङावबो जोङो बे खालिफुख्रि बाजारनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो लिरगासिनो दङ ओरैनो फार्स्टआव जोङो बनरगाव लिरदों बनरगावनि उनाव दतमायाव लिरदों बेनि उनाव दिनैहाय सालाकाथि बावखुंग्रि जोङो लिरगासिनो दङ आरो लिरलांबाय थागोन बिटिआर गभर्नमेन्ट बा बिटिसि गभर्नमेन्टआव जायनो सासन खालामगोन बेनो बिटिआर ओनसोलाव दालाङानो हक लामायानो हक बायदि बायदि रोखोमनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावगोन बाहाय गाबोनहाय जे बिटिआर गभर्नमेन्टनि बानायनायसो बे दालाङा बिटिआर खुंथायनि बानायनायसो बे लामाया होनबा जानाय नङा गाबोनहाय बिपिएफआबो फैनानै बे लामायाव लिरफैनो हागौ नङा होमबा बियो बयनिबो गभर्नमेन्टआ बानायदों होननायखाय बियो बिपिएफ गभर्नमेन्टनिल' दालां बिपिएफ गभर्नमेन्टनिल' लामा बे नङा बेखौ बयबो बाहायनो हागोन बयबो लिरनो हागोन दा बे सालाकाथि हिसाबै जोङो थांनाय एमएलए बाइ इलेक्सन जादोंमोन जों बाहायनो रोखा मोनबाय जे जोङो एइबार माने जोंनि बिटिआरनि बिसायख'थि बा बिटिसिनि बिसायख'थि बाहाय सालाकाथियाव देरहागोना रोखा जाबाय दा आङो एसे सिगाङावबो बुंदों बे सालाकाथि समस्तियाव जोंनि इउपिपिएल पार्टिनि जायखि केन्डिडेटआनो होआ मानो जायखियानो बिजाथि जानानै फैया मानो बाहाय देरहागोना रोखा जाबाय आरो बाहाय देरहासारनि प्रभाब गैला बेहाय इउपिपिएलनिसो प्रभाब दा थारमाने बाहाय मानगोनां देरहासार बसुमतारी बिथाङा जोङो संखिनायखौ नुदों मानो होनोबा बाहाय दिनैसिम इउपिपिएल सरकारा बा इउपिपिएल पार्टिया सालाकाथियाव सोर गेलेगोन गुबुन गुबुन समस्तियाव सोर गेलेगोन बेखौ फोरमायाखै जुदि थारैनो मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारिया बुङाखैब्लाबो बिथाङा सन्देह खालामदों जे लरेन्स इस्लारिया बाहाय गेलेफैयोबाथ' आं जेनथारगोन दा बेबायदि संखिनायजों बिथाङा बायदिसिना बुंगासिनो दं बे लरेन्स इस्लारिखौ सिनायानो देरहासार मानगोनां देरहासार बसुमतारीखौ साबेसे मानसिया सिनायो लरेन्स इस्लारि सारा बर' फरायसा आफादनि सासे सेक्रेटारि जानाय गुबुन गुबुन छात्र संगठननि गासैबो दैदेनगिरिफ्रा सिनायो गासैबो रायजो राजाफोरा सिनायो दिनैहाय लरेन्स इस्लारिया सासे माने सागानगिरि दिनैहाय आसामनि चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै गासैबो एमपि एमएलए गासैबो सारखौ सिनायजोबो लरेन्स इस्लारिखौ देरहासारखौ सोर सिनायो आं कुइसन खालामदों बिथांनाव भारतनि जेनाखि बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव मानगोनां प्रमद बर' सार मानगोनां लरेन्स इस्लारि सार मानगोनां इउजि ब्रह्म सार मानगोनां रोनगोरा सार मानगोनां जयन्त बसुमतारी सारमोन बायदि आरो गोबां दैदेनगिरिखौ
दिनै भारतनि प्राइम मिनिस्टारनिफ्राय आराम्भ खालामनानै गासैबो मिनिस्टारफोरा सिनायै गैला मानोना जे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दिनैहाय बर'फोरनिफ्राय सोलोंनांगौ दं होननानै बुंजालायनाय दिनै प्राइम मिनिस्टारनि खुगानिफ्राय ओंखारदों। दिनैहाय बिथाङा मा बुंनो नागिरदों? थारैनो गिदों बिथाङा। दिनैहाय सालाकाथि बायदि ओनसोलाव गावनि सम्पतिनि अनगायै बिथाङा मा डेभेलप खालामदों? एमएलए लरेन्स इस्लारिया जेबो डेभेलपनि खामानि मावाखै होननानै बुंदों। बिथाङाथ' खालि माने एलिगेसनल' नागिरबाय थादों। दिनैहाय बिथाङा मावनायखौ नुवाखै। बिथाङा मा बड'लेण्ड होननो गियो बिथांमोना। बिटिआर हालामाव जे बर'फ्रा रायजो जानानै दं, बर'निनो सुक्ति, बियो बड'लेण्ड होननाय मुंखौनो गियो। दिनैहाय गेटआव सेक्रेटारि गेटआव बर'नि माहारिनि बायदि बायदि माबाफोर माने बानायनाय जायोब्ला बियो बर'निल' नङा होनलाबायनाय बिथांमोननिफ्राय खुगानिफ्राय ओंखारो। दिनैहाय सांग्रां जानांगौनिसो सम जादों जोंनि बर' माहारिफ्रा। जे बड'फाया बुंदों जे बर'नि सान्थौ आरो सानस्रिखौ खोमानो नाङा होनदों। आं थैनानै थांगोन नाथाय बर'नि सान्थौ आरो सानस्रिखौ खोमानो नाङा होनना बुंदों। बिथांमोना जायखौ खालामदों, मानगोनां प्रमद बर' सारा, मानगोनां लरेन्स इस्लारि सारमोना जेबायदि सिन्थाजों खालामबाय थादों, दिनै बर' माहारिखौ गोजौ फारसे लांनायनिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरखौबो मारैहाय जौगालांहोनो हायो, गुबुन गुबुन हारिफोरखौ लानानै मारैहाय ग्रें ग्रें बिटिआरखौ सासन खालामनो हायो, बिनि सिन्था धारनाखौ खालामबाय थादों। दिनै बर'नि गोबां जोहोलावफोरनि स्टेचु खालामदों, गुबुन गुबुन हारि माहारिनि स्टेचुफोर खालामदों। बियो मा? गावनि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफोरखौबो जाहाथे बिटिआराव ग्रें ग्रेङै थानो हानायनि माने माखासे खामानिफोरखौ मावबाय थादों। दिनैथ' जों सोंगोन 17 बोसोराव बिटिसि सासन खालामनायाव मा खामानि मावनानै गालांखो बिथांमोनालाय, नङा होमबा? दिनै जायफोरखौ बेसिक, न' डाउट बेसिक माखासे गोनांथार बै समनि गोनांथार खामानिफोरखौ मावा नङा मावदों। नाथाय दिनैनि थासारियाव मा गोरों दैदेनगिरिनि गोनांथि जादों। बिथांमोना दिनैनि जुगजों माने फेर फाथिनो हानाय बिथांमोननि गेजेराव नेताफ्रा गैला। दिनै बिटिआराव गोजोन फैबाय आरो बे गोजोनखौ लानानैनो जायफोरा बिपिएफनि डिपुटि चिफ एमएलए बायदि बायदि जादोंमोन, बिथांमोना फालो इउपिपिएलआव फैगासिनो दं। बिथांमोननि इयुथनि दैदेनगिरिफ्रा फालो इउपिपिएलआव फैगासिनो दं। दिनै थासारिया बिपिएफनि थासारिया मोजां अबस्थायाव गैला। दिनै नोरजिया बिथांमोना आरो फैगौ जे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, बिथांमोना 2निफ्राय 3 बारा देरहानाय नङा होननानै दिनैनि थासारिया दिन्थिदों।